Good morning लोगोफोर आं नोंसोरनो सिगांनि मोनसे जाथाय खोन्थानो आरोना एसे मिनिथावबो काहानिया माने जेब्ला जों उन्दैमोन आरोना जों माने आं क्लास 4 ना बिदिनो 5 आव फरायबायमोन आरोना बे समाव माने जोंहा माने बिदि न'खराबो मोजां नङामोन नालाय सिगाङाव ओमफ्राय जानाया एसे खस्थ' खालामनानै जाहैयोमोन आरो सिगाङाव जेनेबा ओमफ्राय सानसेखालि माने आइया हाथायाव थांना फैना बादाम लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बादाम लाबोनायाव बिदिनो जों रानना जाबाय जोंहा बुरजा नालाय न'खरावबो जों बिदा फंबाय साब्रै आरो आब' साथाम ओमफ्राय बिनानाव सासे जेनेबा दा गासिबो मिलायलायदों बै समाव माने बादामखौ आइया लाबोबाय नालाय जों रानना जाबाय आरोना बेयावनो सोर दंमोन आं माने गोसोआव गैला आरो ओमफ्राय जोंहानाव बिराद बोरमा दंमोन आरोना बोरमा माने बोरमा फिसियोमोन नालाय जोंहा बिरादनो हादानसोमोन नालाय जोंना जों जेब्ला उन्दैमोन हाग्रा बारिमोन ना दाथ' बायजोब्बाय बारु गय बारि बायदिसिना जाजोब्बाय सोरनाबा बै समाव माने बोरमा जों बोरमा बिदिनो बोरमा सोरमा खाबाय नालाय बोरमा फिसाफ्रा सिलायाव थाबाय थायोना ओमफ्राय आरो बोरमा गलियाबो न'जों नांजाखानाय नालाय बैसांमोन आरोना ओमफ्राय बादाम जानायाव माने बादाम जाबाय थानायाव माने आंना बादामा माने बुहुद गोबावजों खेबसेल' मोनजानाय नालाय गरसेबो गारा आरोना गोलैबाबो माने खनानै ओमफ्राय माने बोरमा खिजों बादामजोंथ' एखे ना ओमफ्राय नुलाबो खोमसि नालाय साखिजोंसो थानाय दासो कारेन्ट बारेन्ट जाबाय जेनेबा माने आंना बे बादामा आंना गरसे गोलैबाय आरोना हायाव ओमफ्राय बोरमा खिबो दं आरो आं थानायाव जेनेबा ओरै माने बोरमा खिया खिनानै लेथ्रा फेथ्रा जाना थानायाव माने बादामा गोलैलांबाय आरोना थरसे ओमफ्राय खामला जानानै जादोंमोन ना बादामा गरसे गोलैबाय ओमफ्राय आं नुवाबो मायाबो दांग्रोमलाबायनानै खननानै खुगायाव ख्रोब सोबाय आरोना ओमफ्राय जेब्ला अरनानै माने बोरमा खिखौसो जाफ्लांदों आरोना माने बादाम माने गरसेबाबो गारा होननाय बायदि जाबाय आरो जेनेबा बादामखौ जानानै बादाम गोलैनायाव माने बोरमा खिखौ जाफ्लांदों आरो आं बै समाव बारा मिन्थिया मानसिफ्रा दिनै खोन्थाबाय आरोना आङो लाइफआव बिदि जादोंमोन आरो आं सिगाङाव माने मिनिथावनो बादाम जानायाव माने आं बोरमा खिखौ जाफ्लांदों आरो जेनेबा जाला गोसोआव माबादि मिनिनो ओंखारो आरो जेनेबा थेंक इउ